देग्लाय 2022 मायथाइनि नीट आनजादाव गोबां फरायसाफोरानो उथ्रिसारनो हादों। थिग बेबादिनो धेमाजि जिल्ला सिमेन्टसापरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय 1 नं महनपुर गामिनि रुंसारि आसिन बसुमतारी आरो मुस्रिमा उदांस्रि बसुमतारीनि सेथि फिसाज्ला मुस्रि राजा बसुमतारीया 415 नम्बर लानानै नीट आनजादाव उथ्रिसारनानै डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव MBBS फरायनो खाबु मोनदों। नखरनि राङारि थासारिखौ नोजोर होनानै बर'नि फिसा राजा बसुमतारीनो बर' थुनलाइ आफाद एबसु आरो UPPOजों लोगोसे गासै माहारियारि आफादफोरा राङारि अनसुंथाइ गथायदों। राजा बसुमतारीनो राङारि अनसुंथाइ होनायाव बर' थुनलाइ आफाद एबसु आरो UPPOजों लोगोसे गासै माहारियारि आफादफोरा बाहागो लादों। मदद खालामदों बेयाव MBBS एडमिशननि थाखाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। जुदि नों मोनसे टारगेटआव जेनेबा आगान सुरदोंबा बिनिख्रुइ गुबुन टारगेटखौ नों गारनांगौ बा मोनसे टारगेटजोंनो हदाय आगान सुरनांगौ आरो बिनि बेलायाव गोबांनो जेंनाफोर फैनो हागौ बेफोरथ' नर्मेल आरो बेफोरखौ ओरैनो पार्ट अफ लाइफ होननानै लानांगौ बे बाखि गावनि टारगेटसिमल' होसोनांगौ हदाय। फिजिक्स केमेस्ट्रि बाय'लजि मोनथाम थायो बेयाव नीट UGनि थाखाय बेयाव MBBSनि एडमिशन जायो। दा आंनियाव एडमिशना आसाम मेडिकेल कलेजाव जादों जाय डिब्रुगड़आव जायो। दिनै बे जोंनि ओनसोलाव सानै गथ'आ थांनाय मेडिकेल एन्ट्रेन्सआव पास खालामनो हादों मोजाङैनो। दा बेनि थाखायनो जोंनि ओनसोलनि जेसेबांखि बर'नि संगठनफोर दङ एबसु, इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशन, आबोब, बड' साहित्य सभा, XBLD वेलफेयार ससाइटि आरो गुबुन गुबुन जेसेबांखि हारिनि थाखाय मोजां सानग्रा सुबुंफोर दं दिनै ज' जानानै जोंनि ओनसोलनि 1 नम्बर महनपुर गामिनि राजा बसुमतारी बेयो डिब्रुगड़ मेडिकेलाव एडमिशन मोनदों। दा बेनि थाखायनो बे गथ'नि मोजांखौ हास्थायनानै जा हायो मोनसे अनसुंथाइ होदों आरो बे अनसुंथाइखौ जोङो मिजिंथिदों जे मोजां मोनसे साननायजों मोजां मोनसे मिजिंजों बाहायनानै जाहाथे उथ्रिसार जाबोनो हायो मेडिकेल बे MBBSखौ मोजां पास खालामनो हायो। दा बेखौ जों हास्थायदों आरो इसोरनि खाथियाव जेबो जाहाथे असुख बिसुख जायालासिनो बे गथ'आ मोजाङै मोजां जाफुंसार जानो हायो बेनि थाखाय जों गासै आफादनि जेसेबांखि मोजां हास्थायग्रा सुबुंफोर दङ जयैनो बोर सारस्रिहरदों। जों सानो जे जोंनि फैबाय थानाय जा जेनेरेसन बे जेनेरेसनखौ गथ'आ जाहाथे मोजाङै थुलुंगा होगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बिनि साननाया जाहाथे जाफुंसारो बेखौ जोङो हास्थायदों। आरो जोंनिया BTR आरो BKWSC आं खावलायनो सानो जे जा मोनसे बिथांमोननि डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टफोराबो जाहाथे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां मोजां जाहाथे माने कम्पिटिटिभ एग्जामफोराव पास जागोन डिपार्टमेन्टफोराव बेफोराव जाय अनसुंथाइखौ डिपार्टमेन्टलि होयो आं बेखौ खावलायो। आङो खावलायनो सानो जे आथिखालनि जुगखौथ' साइन्स एन्ड टेक्न'लजि जुग बे जुगाव साफ्रोम गथ'साफोरा जे मोजां मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ आजावो आरो आजावनानै साफा साफा जोङो मोजां मानसि जानो थाखाय नाजायो आं बेखौ हास्थायो। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा
9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।